खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय बे समाव दिनैहाय नोंथांमोननि थाखाय मोननैसो गोनांथार निउस आपडेटफोरखौ लानानै फैलायबाय नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन शेयार खालामगोन आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार निउस आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामनाय जाबाय थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउसफोरखौ जागायनोसै আমি আজি দ্বিতীয় দিনত ধৰি দিছো আৰু এই খিলঞ্জীয়া ভূমিপুত্ৰসকলৰ বসতিস্থল এই কোকৰাঝাৰ জিলাত আজি আৰম্ভ হৈছে বিপুল সঁহাৰি জনতাৰ সঁহাৰিয়ে এই কথা প্ৰমাণ কৰিছে যে মানুহে সমন্বয় বিচাৰিছে একতা বিচাৰিছে এক হৈ সমন্বয়েৰে জীয়াই থাকিবলৈ সকলোৱে খুজিছে কাৰণ সমাজ ভাঙিছে ধৰ্মৰ নামত জাতিৰ নামত পুষ্টিৰ নামত সেই অসমখনক আমি এক কৰিব খুজিছোঁ সেইকাৰণে এক অসম ঐক্যবদ্ধ অসম আৰু আজি এই পবিত্ৰ বডোফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ এই ভূমিৰ পৰা আমি যাত্ৰা আৰম্ভ কৰিছোঁ সেইকাৰণে ক'ব খুজিছোঁ যে জাতি গঠন প্ৰক্ৰিয়াত শক্তিশালী ৰূপ দিয়া যিসকল ব্যক্তি আছে তাৰ ভিতৰত উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মও এগৰাকী আৰু আমি অসমত প্ৰতিটো জাতি জনগোষ্ঠী ভাষা ভাষী ধৰ্মাৱলম্বী লোকৰ তেওঁলোকৰ অধিকাৰ তেওঁলোকৰ সমমৰ্যাদা আৰু তেওঁলোকৰ সম উন্নয়ন আমি বিচাৰোঁ সকলোকে একেলগে এক হৈ আগবঢ়াই লৈ যোৱাটো আমি বিচাৰোঁ গতিকে সেই চিন্তাৰে এক অসম যাত্ৰা আৰু আজি এই দ্বিতীয় দিনটোত আমি ৰাইজৰ সঁহাৰি দেখিছোঁ বিপুল সঁহাৰিয়ে প্ৰমাণ কৰিছে যে মানুহৰ মনত সাম্প্ৰদায়িকতাৰ বিৰুদ্ধে ইতিমধ্যে সকলোৱে জাগৰণ আছে আজি তাৰে বহিঃপ্ৰকাশ আজি ইয়াত ঘটিব আৰু আমি পৰৱৰ্তী দিনসমূহতো সমগ্ৰ অসমৰ ৰাইজৰ সহায় সহযোগিতা আৰু এই যিটো যাত্ৰা ইয়াত অংশগ্ৰহণ আমি বিচাৰিছোঁ আজি কোকৰাঝাৰ জিলাখন শেষ হোৱাৰ পিছত লগে লগে আমি বজালি এনেকৈ আমি গৈ থাকিম আৰু বিচাৰিম যে মৌলিক কথা বতৰাবোৰ মানুহৰ যিবোৰ জীৱন জীৱিকালৈ যিবোৰ সমস্যা আছে জাতীয় বিষয় যিবোৰ আছে এই বিষয়বোৰো আমি আলোচনা বিলোচনা কৰিম দুৰ্নীতি ভ্ৰষ্টাচাৰ স্বজন তোষণ ভূমি কেলেংকাৰী নিযুক্তি কেলেংকাৰী মানুহে কি ভাবে জনতাই কি বিচাৰে মানুহৰ মনৰ কথা বুজ ল'ব বিচাৰিম আৰু প্ৰতিটো জাতি জনগোষ্ঠীক যাতে এক কৰিব পাৰোঁ সকলো ভাষা ভাষী লোকক যাতে এক কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে আমি প্ৰয়াস চলাম আমি খেলিম এইটো এটা বেলেগ কথা ৰাজনৈতিক দল হিচাপে কিন্তু মূল আজিৰ দিনটোত আমাৰ মূল বিষয় যে সমাজ গঢ়িব লাগে সমাজখন এক কৰিব লাগে গণতন্ত্ৰ সংকটত আছে দেশৰ গণতান্ত্ৰিক ঐতিহ্য সংকটত আছে এইবোৰ আমি ঠিক কৰিব লাগে সেইকাৰণে আমি আগবাঢ়িম शान्तिपुर ओनसोलाव प्राय गंथाम गंब्रैसो बायदि खोब आंखाल गोनां बायदि फरायसालि दं बेनि भितराव बै धर्मनगर एमबि स्कुल गंसे बिल्डिंफ्रा प्राय बायजोब्बाय टिचार्सबो गैया सरकारि स्कुलालाय खिन्थु सरकारिबाबो जिखिनि प्रभिजन थानांगौ बे गैया ओमफ्राय मोनसे अर्गेन सक खाथियाव एमइ स्कुल इरागदा एमइ स्कुल बेयो पियरलि प्राइभेट बेहाय स्कुल बिल्डिं नङाबो मोजां नङा स्कुला प्रमिसलाइज जायाखै स्टुडेन्ट जिखिनि थानांगौ एमइ स्कुल हिसाबै बेखिनि गैजोबा खिन्थु थेवबो गैद्रायैबो नङा बेनिफ्राय डेस्क बेन्च गैयामोन लोगोसे स्कुलनि जिथु फ्ल'र बियो फोसाबनो गोनां रिपेयार खालामनो गोनां अबस्थायाव दङ आरो नैबे माबानि मा बुंगोन शान्तिपुर बर' मिडियाम एलपि स्कुल बेबो सरकारि जायाखै 1990 स्टार्ट जानाय स्कुल खिन्थु दासिमबो मा कारनाव सरकारि जायाखैसो बुंनो हालिया खिन्थु थालांबाय
दा बेयाव थानाय जिखिनि आंखाल बेखौ नैबेहाय फरायसाफ्रा फ्ल'रावनो बस्था बनानै जिरायनो गोनां जायो बेखौ थांनाय 2021 आरो 20 मायथाइयावनो दा इलेक्सन केम्पेइन खालामनाय बे समाव बे अबस्थाखौ नुदोंमोन खिन्थु जों गोबां फान्ड कालेक्सन खालामनाय बेखौ हेफाजाब खालामनो नाजादोंमोन खिन्थु हानाय जायाखै दिनै जों डेस्क आरो बेन्च होफैबाय आरो गथ'फ्रा अन्तत' हायाव जनायनिफ्राय बासिसिगोन आरो गार्जेनफ्रा अन्तत' बेवहाय गाव गावनि गथ'फोरखौ हरनानै एसेबाबो सेटिसफेक्सन मोनसिगोन गोबां स्टुडेन्ट दंमोननो खिन्थु बे फ्ल'राव जिरायनो गोनां जानायखायनो बिमा बिफाया गाव गावनि गथ'फोरखौ बेलेग स्कुलाव हरबाय बे हिसाबैबो खम जाना थादों खिन्थु मोनसे सेन्ट्रेल प्लेसाव थानाय स्कुल हिसाबै बेयाव स्टुडेन्टआ गोबां जानांगौमोन आसा खालामदों दा जासिगोन कारण स्कुलनि इनफ्रास्ट्राक्चार मोजां जाहैबाय बिमाफ्राबो गावनि गथ'फोरखौ हरनो मोजां मोनो गोजोननाय मोनो खिन्थु इनफ्रास्ट्राक्चार जुदि थिग गैया खस्थ'जों जिरायनो गोनां जायो अब्ला बेबायदियाव बिमा बिफाफ्रा गावनि गथ'फोरखौ हरनो एसे बायो आरो लाजिनायबो मोनो बेबायदि हिसाबै स्टुडेन्टआ खम जाना दंमोन जों आसा खालामदों एबारनिफ्राय बांसिगोन आरो बेखौ जों सरकारनि तरफनिफ्राय जेसेबांहाय प्रभिन्सियेलाइज खालामोब्ला जेथिया प्रभिन्सियेलाइज प्रसेसा जागोन बे स्कुलफोरखौ लानायनि बेबस्थाखौ खालाम मात्र बेखौल' खावलायदों जा मेनेजिं कमिटिया जाहाथे स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जिखिनि टार्म्स एन्ड कन्डिसन्स बेखौनो जाहाथे फुलफिल खालामो आरो बेखौ फुलफिल खालामनो जाहाथे कमिटिया नाजायो आं बेखौसो खावलायदों कारण टार्म्स कन्डिसन्सफोरखौ फुलफिल खालामाबा सरकारा प्रभिन्सियेलाइज खालामनायाव असुबिदा दं जा स्टुडेन्ट थानांगोन टिचार्स थानांगोन स्कुलनि प्रपार्टि थानांगोन आरो स्कुलनि इनफ्रास्ट्राक्चारा मोजां जागोन इनफ्रास्ट्राक्चाराव एसे रिपेयार खालामनो नाजादों जोंनि बिटिसिनि चिफ बिथाङा गावनि एजुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय फान्ड हरदों आरो बेजों रिपेयार खालामबाय थादों आसा खालामदों हयथ' बोसोरसेनि उनाव मोजां स्कुल न' बिल्डिं मोनसिगोन आरो बाखि जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार बेखौ जों लासैनो डेभेलप खालामबाय थागोन गोरोबथा बायदियै जिहेतु सरकार खालामनायनि बे बेलायाव मा बुंगोन जोंहा बिटिआर गोरोबथानि 6.1नि प्रभिजन मथे बिटिआर ओनसोलाव जेसेबां स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनो गोनां दं बेखौ बे सरकारि स्कुलफोर दं एलपि स्कुल एमइ स्कुल आरो हाइ स्कुल बेफोर गासैबो सरकारि खालामनायनि जिथु प्रभिजन दं बे मथे जों खामानिखौ मावगोन प्रसेस स्टार्ट खालामगासिनो दं बेसेबां भेन्सार स्कुल दं बेखिनि डिटेल्स जों माखौ दिहुनदों आरो बेखिनि जायोबा बे जिथु दफा बेखौ जों इमप्लिमेन्ट खालामो आरो इमप्लिमेन्ट खालामबा बे बड'लेण्ड ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव जेसेबां प्राइमारि एलपि एमइ माबा दं भेन्सार बे गासैबो सरकारि जागोन आरो बेखिनिखौ जों प्रसेस स्टार्ट खालामगासिनो दं